प्रमद बर' बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां, बिसोर सानैखौ मोनसे जौसाङावनो जिरायनानै, मोनसे स्टेजावनो जिरायनानै, बेजों बे आर'नाइ गानहोलायनानै मिलायना थानायखौसो दिनै दुलाराय बर' रायजोआ दिनै लुबैदों। एसामिसखौ फर्थ लेंगुवेज फर्मालिटि खालामनो नागिरदों। बेखौ खालामोबा जोंनि बर' जाथि बा बर' रावा मा जागोन? बर' रावजों फरायनाय स्कुल हा आरो बै एलपि स्कुलाव फरायनाय, हाइ स्कुलाव फरायनाय बिथांमोना मा जागोन? बेनि थाखायबो धर्ना होनांगौ दिनै प्रयजन आं होनना सानो। पस्ट ग्रेजुवेट टिचारफोरनो बावै थांनाय बावैसो सिगां मोनसे माबा होदोंमोन, मा होनना बुंगोन, एडभार्टाइस होदोंमोन। 2272 ना 71 बिदि, आं एक्जेक्ट बुंनो हाया। खिन्थु बेयाव जोङो दिनै जिर' जाबाय। सासेबो बर' ग्रेजुवेट जाना थानायफोरा, बिथांमोना दिनै एप्लाइ खालामनो हानायनि खुनु चान्सखौनो मोनाखै। आं गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ हामबाय होनदों। नंगौ, जोंहा बावैसो सिगां बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे धर्ना जों लानाय नुदों आरो मैयाबो जोङो कलेजाव मोनसे धर्नाखौ जों लानाय नुनो मोनदों। आरो बे धर्नानि मेन इसुआनो जाहैदों जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जा पारमानेन्ट रेजिस्टार गैया आरो फारसेथिं गोबां स्टुडेन्टफ्रा, जोंनि ट्राइबेलानो जा बर' स्टुडेन्टफोरा बेयाव खोब खम एडमिसन मोननायखौ जों नुनो मोनदों आरो बेयाव मोनसे गिदिर प्रब्लेम जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोंहा फरायसा आफादा जा मानगोनां दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव जा एबसुआ दिनै बिनि थाखाय धर्ना होदों, बेखौ दुलाराय बर' माहारिया नुगासिनो दङ आरो गोजोननाय मोनदों आरो मोजां मोनदों, साबायखर बावहरदों। जोंनो पारमानेन्ट रेजिस्टारखौ जों नांगौ आरो बे राइट खोथा। खिन्थु अनलि पारमानेन्ट रेजिस्टारल' जोंहा मोननांगौआ बेल' प्रब्लेम नङा, आरो गुबुन प्रब्लेम जोंहा दंबावो। जोङो पारमानेन्ट रेजिस्टार जों नागिरदों, नाथाय जों आरो पारमानेन्ट जोंनि किसुमान गोहो, जायबायदि जोङो नाम्बार वानाव दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक, permanent जोंखौ मोनसे मा होनना बुंगोन, ए ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय जोंखौ दि बन्सित खालामनो नागिरनाय, पारमानेन्ट मोनसे दुखु होनो नागिरनाय माबाखौ जों दिनै नुदों। बेनिखायनो बुंनो सानो, जोंनि इसुआ बे इउनिभारसिटिनि जा पारमानेन्ट रेजिस्टार बेल' नङा, बिनि थाखायल' जे धर्ना होगोन बेबो नङा। मेन नाम्बार वान इसुआनो जाबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जिथु जा दिनै केबिनेट पास खालामदों, बे मोनसे। आरो दुइ नम्बराव जाहैबाय जोंहा एसामिसखौ फर्थ लेंगुवेज फर्मालिटि खालामनो नागिरदों। बेखौ खालामोबा जोंनि बर' जाथि बा बर' रावा मा जागोन? बर' रावजों फरायनाय स्कुल हा आरो बै एलपि स्कुलाव फरायनाय, हाइ स्कुलाव फरायनाय बिथांमोना मा जागोन? बे मोनसे बिराद गिदिर इसु जाना थाबाय। बेनि थाखायबो धर्ना होनांगौ दिनै प्रयजन आं होनना सानो। नैथियाव, थामथियाव जाहैबाय जोंहा पस्ट ग्रेजुवेट टिचारफोरनो बावै थांनाय बावैसो सिगां मोनसे माबा होदोंमोन, मा होनना बुंगोन, एडभार्टाइस होदोंमोन। 2272 ना 71 बिदि, आं एक्जेक्ट बुंनो हाया। खिन्थु बेयाव जोङो दिनै जिर' जाबाय। सासेबो बर' ग्रेजुवेट जाना थानायफोरा, बिथांमोना दिनै एप्लाइ खालामनो हानायनि खुनु चान्सखौनो मोनाखै। That means माने जों दिनै जिर' निल। एसामिसाव इन्टारभिउ होनांगौ, बिनि अपसन गैया, बेयाव जों दिनै जिर' जाबाय। आरो हाइ स्कुलनि टिचार एखे, बेयाव जों दिनै माबा इन्टारभिउ होनायनि स्कपखौनो जों मोनासै। अनलि एसामिस स्टुडेन्ट बा एसामिस फरायनाय बिथांमोनासो एग्जाम होनो हागोन। बेयावबोथ' जोंहा धर्ना होनांगौनि सम दङ। आरो जाहैबाय मा होनना बुंगोन, जुडिसियेल सार्भिस, जाय जोंहा हाइकर्टआव गभमेन्ट जिथु जोंहा जास्टिस होग्रा, बर'निफ्रायथ' सासेबो गैया। सिगाङावबो जोङो बिटिसि। एकर्डनि समाव, बिपिएफ सरकारनि समावबो जों लानो हायाखै। दा नै बिटिआर एकर्डनि समावबो जोङो सासेबो जुडिसियेल सार्भिसाव जोङो दिनै कन्टेस्ट खालामनो हानाय खुनु मोनसे स्कप गैयादि। दाखालि बावै होबाय, बेयावबो जों मोनासै। बेबोथ' जोंनि प्रब्लेम। आरो फारसेथिं जाहैबाय जोंहा माबा पुलिस कनस्टेबोल, दाखालिबो जोंहा मोनसे एडभार्टाइस जादोंमोन, बेयावथ' जिर'। बर'आबोथ' बेयाव कन्टेस्ट खालामगौमोन, बर'आबोथ' बेयाव एप्लाइ खालामगोन, बर'आबोथ' बेयाव माबा होगौमोन, मा होनो, इन्टारभिउ होगौमोन। अनलि फर एसामिस होननानै बुंगोन, बेयावबो जोंहा जिर'। फारसेथिं सेंग्रा गथ'फोरखौ दिनै खारहोगासिनो, ट्रेनिं होगासिनो, पारामिलिटारि बायदिसिना सोनो, खिन्थु दिनै गभमेन्टआ होगासिनो बेयाव अनलि फर एसामिस। बेयावबोथ' जोंहा संग्राम खालामनांगौनि सम दङ। बेबायदि दा जोङो बुंनो सानो आङो, जों दिनै बेमारि। जों दिनै सासे बेमारिया जेरै थांना थानो माबायदि गोहो नांगौ जायो, दिनै जोंनि जाथियाबो मोनसे बेमारि फोरबायदि जाना दङ। सासे बेक्तिया जेरै थांना थानो थै, दै आरो गोसोनि सक्ति, बोलो आरो गावनि मोनथाय नांगौ जायो, बे गतै बुस्थुखौ दिनै जोंनिफ्राय फोजोबस्रांनो नागिरबाय। टटेलि बिदिनो दिनै जाना दङ। नाथाय दिनै जोंनि गिदिर गोलाव नेताफ्रा बुंनो नागिरो, जों दिनै बेमारि नङा, जों थिगानो दङ। नाथाय बेसेबां खारनो? बेमारि मानसिया जेसेबां खारनो हागोन, जा गोग्लैगोन आरो सिखांफिननो हानाय नङा। बिदि आं दिनै बेखौनो बुंनो नागिरो, रायजोनि कमेन्ट, रायजोनि गोसो सिंनिफ्राय ओंखारनाय रावखौ आं दिनै बुंनो नागिरदों। प्रमद बर' बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां, बिसोर सानैखौ मोनसे जौसाङावनो जिरायनानै, मोनसे स्टेजावनो जिरायनानै, बेजों बे आर'नाइ गानहोलायनानै मिलायना थानायखौसो दिनै दुलाराय बर' रायजोआ दिनै लुबैदों। खिन्थु बिनि अनगायैबो दिनै रायजोआ बेखौबो लुबैदों जे प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकाराव खामानि मावथों, रायजोनि थाखाय खामानि मावलांथों। जायफोर प्रतिसुक्ति खालामबाय, मावनांगौ आद्रा खामानि दङ, बेखौबो दिनै मावथों आरो रायजोआबो बेयाव मदद होलांथों, बेखौ दिनै रायजोआ लुबैदों। बिनिख्रुइ बांसिन लुबैनाया जाहैबाय प्रमद बर' बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां मोनसे जानानै, जाथिखौ सिगाङाव दोननानै आरो राजखान्थिखौ उनाव दोननानै खामानि मावनांगौ दिनै लुबैदों। बे रायजोनि लुबैनाया रायजोनि मोनसे मतामत, बियो रायजोआ गोसो सिंनिफ्राय लुबैनाय। नाथाय खिन्थु दिनै सोर आगबारिबोगोन, सोर फरवार्ड खालामगोन, सोर थांगोन हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव, प्रमद बर' सार बिथांनि खाथियाव सोर थांगोन? नोंसोर सानैया दिनै जिरायनानै, मोनसे टेबोलाव जिरायनानै, मोनसे स्टेजाव गसंना आर'नाइ गानहोलायनांगौ, दिनै सोर ओंखारबोगोन? रायजोआथ' दिनै बेले बेजे बेजों बे सानफ्रोमबो जुदि प्रमद बर' बिथांखौनो जुदि सोंखारिलायबाय थायोबा, सानफ्रोमबो जुदि हाग्रामा महिलारि बिथांखौनो जुदि समालसना खालामबाय थायोबा, समालसना खालामनायजों लोगोसे सल्भखौबोथ' खालामनो नाजानांगोन। बिसोरखौ मिलायहोगोननि सोर आफादा मिलायहोगोन? गासिबो दा आफादा दिनै जोंनि बर' जातीय आफादफोरा दिनै गावबा गाव जायगायाव सेटिं जाना दंखायो। सोरखौ बुंगोन? दिनै मानसि फैनांगोन, गेजेरनि मानसि सोरबा ओंखारबोनांगोन। रन्जन दैमारिनि खोथायाव आं बेखौनो बुंनो सानो, आं आगोलाव बुंखांबाय, जेसेबां एनडिएफबिफोर दङ, गभमेन्टआव थानाय, गभमेन्टआव थायो, जेलाव थानाय आरो ओंखारबोनाय, बिथांमोननि गोसो गोरबो सिङाव सिलायनि गुलिजों गावनानै बिसोरखौ जोखोम खालामना दोननायफोरबायदि जादों। दिनै थैयाबो थाङाबो आं बुंगासिनो दङ। दिनै रायजोआ रन्जन दैमारिखौ राजनितिनि बोलि जानांनाय होननायनि खारन दङ। आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव बुंनो सानदों आरो बे मोनसे रियेलिटि होननानै आं सानो। जेब्ला रन्जन दैमारिया सुक्ति जानायनि उनाव, 27 जानुवारियाव सुक्ति जानायनि उनाव, जेब्ला 30 जानुवारियावहाय गुवाहाटि जिएमसिएइच अडिटरियामाव हाथियार गथायनि थाखाय मोनसे प्रग्राम खालामनाय जादों। हाथियारा सोरनिमोन? एनडिएफबिनिसोमोन। आरो बिनि गुबै मास्टार माइन्ड, ब्लु प्रिन्ट खालामग्रा, गुतै इण्डियाखौ सोमावग्लुंग्रा, बिनि गुबै मेन मास्टार माइन्डआ सोरमोन? रन्जन दैमारियानोमोन। रन्जन दैमारिया मानो थाखाय हाथियार लादोंमोन? मानो थाखाय जुजिनांदोंमोन? बिथांनि नाजानायाव गतै बर' जाथिखौ सिकिउरिटि होनो थाखाय मानो थाखाय बे हाथियार लानो गोनां जादोंमोन? निस्सय बै अडिट'रियामाव जानाय प्रग्रामाव बिथाङा बुंनांगौ गोबां खोथा दङमोन आरो रायजोआ नेनानै दंमोन, मा मोनसे खोथाखौ बे निस्सय बुंथारगोन होननानै। नाथाय बै दिनखालि मोनसे बिराद दुखु गोनां जाथाय जाबाय। रन्जन दैमारिखौ फंसेबो खोथा बुंनो थाखाय जेबो स्कप होनाय जायाखैमोन। सोमोनांदों रायजोआ, हाथियारा सोरनिमोन? रन्जन दैमारिनिसोमोन। बिथांनि थाखाय दान्दिसे समबो खोथा बुंनो होनो हायैनि बा मोनैनि खार'ना मा? बेयावनो रायजोआ क्लियार जादों आरो मोनसे सन्देह जादों, बिनि गुबै जाहोना मा जानो हागौ, मा लामाजों लांनो नागिरदों? बे मोनसे थांबाय। नैथियाव, 7 फेब्रुवारियाव जेब्ला क'क्राझाराव बिराद गिदिर मोनसे जथुमा जादों, लाख लाख बर' रायजोजों लोगोसे गुबुन जाथिफोरबो फैदों, जाय जथुमायाव 10 लाखनिबो गोजौआव मानसि बेयाव गथायसे जादों। बै समावबो निस्सय रन्जन दैमारि बिथाङा मोनसे आखाबादि 10 लाखनिबो गोजौआव बारा मानसि गेदारिं बेयाव जादों, जथुमसे जादों, बुंनांगौ गोबां खोथा निस्सय बेहा दङमोन। रायजोखौ लानानै साबायखर बावनांगौ दङमोन, निमाहा बिनांगौ दङमोन, मानो थाखाय हाथियार हमदोंमोन, मानो थाखाय सुक्ति खालामनो गोनां जाखो, निस्सय गोबां खोथाखौ बुंनांगौ बेहा दङमोन। हाजार हाजार लाख लाख बर' रायजोआ रन्जन दैमारिनिफ्राय फंसेबाबो खोथा खोनासंनो बै समाव गोसोमोन। जेब्ला हमाया जोबलांबाय, समा बारलांबाय, अब्ला मानसिफोरनि गोसोआ सानखांदों, रन्जन दैमारिखौ खोथा बुंनो मानो होआखिसै? सारप्राइज बे मोनसे। थामथियाव आरो 24 फेब्रुवारियाव बिथां आरो मोनसे गावनो प्रग्राम मोनसे खालामदों जे गुतै बर' जाथिया जौसे जानांगौ, खौसे जानांगौ आरो गुतै सिगनेटरिसफोरा दिनै मोनसे जानांगौ होनना मोनसे प्रग्राम खालामबावदों। बियो 24 फेब्रुवारियावहाय गुवाहाटि उदालगुरियाव, आं जायगाखौ एक्जेक्ट बुंनो हाला। बै सानखालि बिथाङा गोबां खोथा बुंनो गोनां दङमोन, नाथाय दुखुनि खोथा, 20 तारिखआवनो बिथांखौ जेलाव लांफैनाय जादोंमोन। खुनु मोनसे स्कप खोथा बुंनायनि बिथां दैमारिनो होनाय जायाखै। रायजोआ अब्लानो क्लियार जाबाय, बे मोनसे राजनितिकनि षडयन्त्र होनना दिनै क्लियार जाबाय। बेखौथ' रायजोआव बयबो नुदों, बयबो सानदों, बुजिदों। आं रन्जन दैमारिनि राजनितिकनि बुलि जानांनायनि खारन, रायजोफोरा दिनै सन्देह जानायनि खार'ना बेखौ होननानै आं सानो। बेयो ओरैबायदि जागोन, नंगौ, सासे इएम, सासे एमएलए, सासे एमसिएलएफ्रा कारापसन खालामनो गोनां जायो, बेबो सैथो। Not only UPPL, BPF, BJP, Congress, गासैबो जायो। खिन्थु दिनै रायजोआ बेखौ अभिजिक बा माबा होनायनि सिगाङाव जे कारापसन मानो खालामो होनना बुंनायनि सिगाङाव आं बेखौ बुंनो लुबैगोन, दिनै रायजोआ मालाबा सानफेरदों नामा, सोरबा बेक्तिया सानफेरदों नामा जे उइदाउट एनि माने मा होनना बुंगोन, दाबिनि अनगायै, माने फैसा होआलासेनो आं भट होनो हागोन ना? दिनै रायजोआ साननांगोन। जेबो एग्रिमेन्ट, उइदाउट एग्रिमेन्ट, आं फैसा गैयालाखिनो, रावनिबो फैसा आंनो नाङा, आंनि भटखौ आं गावनो होगोन, जायनो मोजां मोनो आं बिदिनो होगोन होनना रायजोआ दिनै साननो हानांगोन। दिनै सासे इएमआ कौटि कौटि लाख लाख फैसा दिनै कारापसन खालामनो हागौ, नाथाय बे कारापसन खालामनाय फैसाखौ इलेकसनावनो बे बाहायनांगोन। रायजोआ दिनै जेब्ला आं बिना एग्रिमेन्ट, बिना सार्थ, थाइसेबो फैयालासे होआलासेनो आं दिनै भट होगोन होननानै जुदि दिनै थिरांथा दिनै रायजोआ जुदि खालामोब्ला निस्सय कारापसना खम जागोन होनना आं सानो। दिनै लाख लाख बिपिएफनि बै समाव कारापसन खालामबोनाय होनना मानसिफोरा दिनै बुंनो सानोमोन। सोरबा दिनै गावनि सम्पति फाननानैबो इलेकसन गेलेग्रा दङ, गावनि बागान बन्दक होनानै इलेकसन गेलेग्राबो दङ, गावनि थाव दिपुखौ फाननानै इलेकसन गेलेग्रा बेक्तिबो दङ। दिनै सेस जोबनांनो बे फैसाया सोरनियाव थांदों? रायजोआनोथ' लादों। सासे एमसिएलए दिनै बिटिसिआव देरहानांगौब्ला 5 कौटिनि गाहायाव दिनै माब्लाबो जाया। बे फैसाखौ सोर लायो? रायजोआनो लायो। आरो जुदि रायजोआनो जुदि लायोबा बै बाहायग्रा एलेक माबाया केन्डिडेटआ सोरनिफ्राय मोनगोन? थिखादारफोरनिफ्राय नो कालेकसन खालामनांगोन, रायजोनि खामानि मावनांगौ आद्रा खामानिनिफ्रायनो कालेकसन खालामनांगोन। अब्ला कारापसन खालामनायाव रायजोनि बिहोमा दङ होननानैसो आं दिनै सानो। फ्रि जानांगोन, फैसा गैयालाखिनो, उइदाउट माने खुनु एग्रिमेन्ट गैयालाखिनो भट होनो हानांगोन, बेखौ दिनै आं सानो। आरो दिनै आं बेखौनो बुंनो सानगोन, उन्दैब्लाबो आङो बिथांमोननि नामखौ आं लानाय जागोन। जोंनि बर' रायजोआ, दुलाराय बर' रायजोआ साबा बर' लिडारखौ दिनै गोसोआव लानांगौनि प्रयजन दङ आरो लादों। बिसोर बर' रायजो माबाया बर' लिडारफोरा ड्राइभार, एसे ड्राइभार। बिसोरो दिनै रायजोखौ, बर' रायजोखौ माथिं लाना थांगोन? नाम्बार वानाव जाबाय हाग्रामा महिलारि बिथां, नाम्बार टुआव जाहैबाय प्रमद बर' बिथां, नाम्बार थ्रिआव जाहैबाय बिस्वजित दैमारि, नाम्बार फराव जाहैबाय इउजि ब्रह्म, नाम्बार फाइभआव जाहैबाय जोंहा गबिन्द बसुमतारी बिथां। बिथांमोननि साबबानि लिडारनि दैदेननायाव बर' जाथिया बबे लामाजों थांगोन, बिसोरनि एक्टिभिटिसा माबायदि, बिथांमोननि मेन्टेलिटिया माबायदि, दिनै रायजोआ सानफ्रोमबो एनालाइस खालामनायनि साननांगौनि सम जादों। बर' रायजोनि थाखाय हाग्रामा बिथांनि रला माबायदि दिनै? बर' रायजोनि थाखाय प्रमद बर' बिथांनि रला दिनै माबायदि? बर' रायजोनि थाखाय दिनै बिस्वजित दैमारिनि रला माबायदि? बर' रायजोनि थाखाय दिनै इउजि ब्रह्म बिथांनि रला माबायदि जादों? बर' रायजोनि थाखाय दिनै गबिन्द बसुमतारिनि रला माबायदि जागोन, बेखौ दिनै बर' जाथिया साननांगौनि आरो सानफ्रोमबो नोजोर होनांगौनि सम होननानै आं दिनै सानो। बिथांमोना बबे लामाजों जोंखौ लांनानै गारहैगोन, बिथांमोननि आखायावनो दङ। दिनै रायजोआथ' थिगानो दङ, रायजोआ दिनै सानफ्रोमबो थिगानो दङ। दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि मोजां मोजां लिडारफोर दङ, ओरैबायदि गोदै गोदै लिडारफोर दङ, बिजेपियावबो होन, इउपिपिएलावबो होन, बिपिएफआवबो होन एबा कंग्रेसावनो होन, ओरैबायदि गोदै गोदै खोथा बुंनानै रायजोनि गोसोखौ गोजोन होनो हानाय लिडारफोर जोंनि गेजेराव दिनै दङ। बेरे मोदै बायदि, बेरे मोदैनिख्रुइबो गोदैसिन खोथा बुंनानै रायजोनि गोसोखौ गोजोन होनो हानाय बर' लिडार जोंनि गेजेराव दङ। नाथाय जाथिनि थाखाय बेसेबां मा लिरनानै गालांनो हामारगोन, बेखौ दिनै रायजोआ दिनै हन्दै जानानै दोङो। सासे एक्सपार्ट खन्थाइ आवरायग्राया जाबायदि सिरिबाङै खन्थाइ आवरायनानै रायजोनि गोसोखौ गोजोन होनो हायो, बेबायदि खन्थाइ आवरायनाय बायदि खोथा बुंनो हाग्रा लिडार जोंनि गेजेरावबो दोङो। नाथाय रायजोनि थाखाय, इयुन भबिसतनि थाखाय मा लिरनानै गालांनो हामारगोन, बेखौ दिनै रायजोआ सन्देह जानानै दङ। बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो खावलायदों, भबिसत सोर दिनै स्टेजाव ओंखारबोगोन? ट्राइबेल बेल्ट ब्लकनि प्रब्लेम, पावार एन्ड फांसननि प्रब्लेम, थाखा फैसानि प्रब्लेम, गासैबो साइडथिं प्रब्लेमानो प्रब्लेम। दिनै आं बुङाखै, दिनै गोबां थिखादारफोर दिनै ओंखारबोदों मावनो, मावनांगोन। दिनै इउपिपिएलजों गोदान गोदान खामानि मावनो गोबां ओंखारबोदों, मावनांगोन। बिसोरखौबो स्कप होनांगोन, बिसोरखौबो चान्स होनांगोन। आरो बिथांमोना जेसेबां गावसोरनि बुद्धिजों हायो, दिनै मावना लानाया बिसोरनि खामानि। बिसोरनि मावनायाव सोरबाया जुदि मेगन सायोब्ला बे गावनो थालांगोन। बिसोरखौ मावनो चान्स हो, बिथांमोनाबो मावनानै जाथों, गावबा गाव बुद्धिजों नांनानै जाथों, मावनानै जाथों। बिसोरखौनो जुदि बिसोरसो गारि बायबाय, बिसोरसो हा बायबाय, गोदान सरकार जानाय लोगो लोगोनो बिल्डिं लुबाय, बेफोरबायदिखौ हिसाब लानांगौनि दोङा दिनै सम गैया। रायजोआ दिनै बेबायदियाव गैया। आं गले गले बुङो, सोरबा दिनै बिल्डिं लुनाय, सोरबा गारि बायनाय, सोरबा हा बायनाय, बा आरो गभमेन्टआ दिनै माबा इनस्टिटिउट फसंनाय, माबा मोनसे इन'ग्रेसन खालामनाय, माबा मोनसे प्रजेक्ट बानायनाय, बेयाव गोसोआव रायजोफ्रा दिनै गोसोआव बारा गैया। माने that means माने बेबायदियाव बारा गोसो गैया रायजोआ। बेबायदियावसो गोसो जे जाथिया थारैनो जोंहा भबिसत मा जामारगोन। बेयावसो दिनै रायजोआ गोसो दङ। आं बेखौ बुंदों नोंथांमोननि गेजेराव। मेथाइ दोंसे आं दाखालिबो खनदों आरो दिनैनि मेथाइआ बे जागोन। जोंहा सोरमोन र' फुंखा ब्रह्म नामा दङ, जाथिनि मोनसे मोजां मेथाइ दङ। मेथाइआ जाहैबाय जोंहा आं एसे बावनानै दङ, माबायदिमोन नै माबा हारिनि मेथाइ मोनसे दङ जे मेथाइया ओरैबायदि, भुल गोरोन्थि जायोबा जोंहा मेथाइ खनग्राया जेन निमाहा खालामा आरो नोंथांमोनाबो जेन निमाहा खालामो। खौ लाखिनांगौनि गोनांथि दङ, बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि। हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ, बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि। गोनांथि दङ, बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि। बे मेथाइनि गेजेरजों आं दिनै जोंनि दुलाराय बर' रायजोखौ आं दिनै खावलायनो सानो, मावनांगौ बिबान जोंहाबो दङ आरो जा जों मावलांगोन गासैबो जेन जाथिनि थाखाय मावलांनो जेन ओंखारबोयो। हारिनि अलखद समाव जोंनि गोदान गोदान नुजाबोनाय, नुजाफैनाय, जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौबो आं दिनै खावलायहरदों नोंथांमोननि बे निउसनि गेजेरजों।